आग्लायलाबो जोङो सानै साथाम गाहाम बाहाग खालामलायनानै लासिगोन। मा होनदों सलायबाय बिदिखौ खनसे प्ले खालामफिनलाय आं बिदिखौ बारा मोजां खोनायालै। हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। सिख्लाफ्रा आग्लायलाबो जोङो सानै साथाम गाहाम बाहाग खालामलायनानै लासिगोन। आदैयालाय चिरांनि सिख्लाफोरखौ फैसासो नंखोना थाखासो मोनखो खुस्रा सिफायनानै रानना लाजानाय ना हाथायनि मैगंफोर बायदि मोनदों खाना लाबोबानो रानना लाबानो मोननाय। नों दा बाराबा चिरांनि सिख्लाफोरजोंनो बारनासो जासिगोन नोङो। खत्म बाय बाय टाटा। तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय। तो गिबियावनो आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनाय जायो जाय बिथांमोना गोदानै फैदों एबा बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै ओरैनो नायबाय थायो तो बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला मानि थाखाय होननानै बुङोब्ला जों 43K नि खाथियाव मोनफैथारबाय जोंनि फेमिलिया आरो लोगोसेयैनो नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलखौ सापर्ट होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। तो जाय बिथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायना मिथिखाबायानो जोंहा माने फेसबुकआव दावहा सोलिदों माने रिजाल्टखौ लानानै जोंहा मैया HSLC एबा मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होबाय नोंथांमोना मिथिखायो। चिरां डिस्ट्रिक्टआ माने बयनिख्रुइबो माने बांसिन माने पास जानो हानाय आरोना बयनिख्रुइबो पास जानो हानाय बिथांमोना मोननो हादों एबा बिथांमोननियाव पास जानो हादों। तो बिनि थाखायनो बिथांमोना बिराद दुगाथार। तो जिखियानो जाया मानो तो सोलोंथाइनि बेलायाव नोंथांमोना जौगाबोनाय लाबोदों मोजांनि खोथा। तो नोंथांमोननिसिम आं बयनिसिमबो कंग्रेचुलेसन जासिदों। दानिया नाथाय बेखौनो नुनानै जोंना सासेया हिनजाव बुरजा मोनथों सानै साथाम मोनथों होननानै सासेया खायदा बोराय बानायदों। तो बिदिब्ला जों बे दावहाखौनो नायदिनि दिनै। जों चिरां डिस्ट्रिक्टनि सिख्लाफोरखौ दस्रा डिस्ट्रिक्टआव हरनाय जानाय नंला। आदैयालाय बबे गुदुंनिफ्राय ओंखारबोनायब्रा माथो ओरैसो फुस्लिमलायना फैबावदों माने बिथाङा जुमाय दोनिफ्रायसो ओंखारबोनाय नामाथाय। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। मानोना जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव फरायनाय बिथिङाव अनेक जौगाबाय बिदिखायनो जों चिरां डिस्ट्रिक्टनि सेंग्राफ्रानो लाजोबनोसै चिरां डिस्ट्रिक्टनि सिख्लाफोरखौ। आदै बुंनाय बायदि जाथारगोन बे होमबाथ' चिरांनि सेंग्राफ्रा सानै साथामसो मोनलायलांगोन होननानै एसे खुसि जालायलायदों बे। हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। खिन्थु मोनसे खोथा मोनथारगोन नालै बे साइस गैया बाइस गैयानो जोंबायदि अन्थाइ जुगनि मानसिफ्रा थांबा सेन्देलजोंसो थाव होजायाथ' आरो बेबायदि प्रपज खालामबाथ' सिखा खंखाय लानानै होसिगोन बायदि मोनदों। दस्रा डिस्ट्रिक्टआव हरनाय जानाय नंला। अन्नानै गुबुन डिस्ट्रिक्टनि सेंग्राफ्रा गाज्रि दामोन दुखु मोनलायना जेबो लाब गैया। जोङो फरायनाय बिथिङाव चिराङाव अनेक जौगाबाय बिनिखायनो जों दस्रा डिस्ट्रिक्टआव हरनाय जानाय नंला। देखा आपने लापरवाही का नतीजा है। जों चिरां डिस्ट्रिक्टनि सेंग्राफ्रानो सिख्लाफ्रा आग्लायलाबो जोङो सानै साथाम गाहाम बाहाग खालामलायनानै लासिगोन। अन्नानै दुखु दामोन गाज्रि दामोन दस्रा डिस्ट्रिक्टनिया। आदैयाबो गाज्रि मोननांला फंसे बाथ्राखौ आंबो बुंथिनि चिरांनि सिख्लाफ्रा सानदों बे फान्थाव मानसिजोंलाय सोर सानै थांनोसै सासेखौनो मोनगोन ना मोना साला थालिरसो गायजानांगोन बायदि मोनदों बेखौ। बे दावहाखौ बेयावनो जोब्बाय होननानै साननो हागौ नोंथांमोना नाथाय बे दावहाया बेयावनो जोबाखै। औवाबारिनि खोलाहा थानाय गामिनि सासेयाबो एग्राम हरबावदों बेखौ नुनानैनो। होमब्ला जोंबो बेखौ नायदिनि थौदो रायजोफोर। चिरांनि आदामान गाज्रि दामोनसै जोंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गारनानै गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनो गोसो गैखाया। नोंस्रा गोरोंजों गोरों लालायबानो जाबाय। वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी। सेस आदै थैबाय नों एबारावबा हले बेलेगनियाबो हरखाला आरो बेलेगनियाबो फैखालाब्ला जायगायाव मोनाबाथ' नों थैखाबाय फुरा गैखाला नोङो। जोंहा रोङैजों रोङै लालायसै नोंसोरखौ जोंनोबो नांखाया। खत्म जों थाफानो समायखाया नोंसोरजों। आयै नानियालाय सिदासो बुंखो ना उल्थासो बुंखो आं माथो बैखौसो साइस गैयै नुसिनदोंमोन। नायलाय रायजोफोर सिख्लाया साइससिन दंना सेंग्राया साइससिन दं। जोंना थाथों रोङैजों रोङै लालायसै गावबागाव डिस्ट्रिक्टजोंनो नाङा जोंनोबो नोंसोरखौ। आच्छा खाहानिया बिदिसो जाबाय होमबा थौदो होमबा सलायबाय जोंबो डिस्ट्रिक्टजों बा डिस्ट्रिक्टआव नागिरनांसिगोन। रावबो जोंबो जरा जानो हायै सोरबा सिंगेलफोर आग्लायलाबायनानै थालांदों खोमा बेखौनो मोनबोला खायो खोमा। थौदो साइकेला लादो। जेखियानो जाया नोंथांमोना नुनो मोनदों ससियेल मिडियायाव बेनि दावराव एबा कन्ट्रभार्सि नोंथांमोना बेफोरनि नुदों।
थ' बेफोरनि गेजेरावनो जों नुनो मोन्दों आरोना गोबां मानसियानो माने गोबां मानसियानो बिदिनो कमेन्टजों कमेन्ट बिदि जावलायनायखौ नुनो मोन्दों जेरै एग्जाम्पल मथे नोंथांमोना बेयाव नुनो हागोन रिपु बसुमतारी नांखाया चिरांनि हिन्जावफ्रा माथो दैलिग निउस दोनखालांनायल' नुयो सानफ्रामबो खारनायल' नुयो चिरांनियानो बांसिन हिन्जाव खारनाया आच्छा खोथाया बिदिसो जाबाय होमबा आंथ' बारा नाया दै खिन्थु डिस्ट्रिक्टखौ नाया माब्ला माब्लि खारलाबायनायखौ नुयो बेयाव होनदों मिथिसार बसुमतारी बिथाङा जोंबो चिरां डिस्ट्रिक्टनिखौ जोंबो क'क्राझाराव जेबो जायगा होनाय नङा कलेज हाबनो दुखु मोननो नाङा आच्छा कलेजाव फैनांला होनदों आरो लोगोसेनो जोंहा पुष्पा नार्जारी बिथाङा बुंदों आदैया माने गावहा 2 3 लाना खारनायनि सिमां दं आरो ने फरायनाय फारसेसो होनना दानस्लायलांबाय आच्छा माने 2 3 लानो गोसो दं खोमा मानसिया फरायनायखौ ओरैनो जास्ट खालामलांबाय आरो बिदिब्ला आयंआबो गांसो गोरलै अरनो हास्थायबावो इउ आर स' टेलेन्टेड आच्छा आदैया गांसो गोरलै नागिरमारदोंसो होमबा गजब बेइज्जती है ओमफ्राय फुंबिलि होननाय सासे बिथाङा बुंदों नोंनि फिसाजोखौ न' सिङाव दोनब्रा आबौ जों गुबुनखौलाय नोंहालाय लाखिनो मा पावार दं आच्छा होमबा बिथांनाव बयफ्रेन्डआ बेलेगनि खोमालै बारनासो जागोनलै बारा एदावना लाबाय थाना आदै ओमफ्राय बिनि उनाव गावनो फिसा 3नि बिफा बायदिसो नुयो सेस खोथा बाय सोरां नोंना नावखौ नोंनो लाबानो जाबाय गुबुन डिस्ट्रिक्टआव हराबा आच्छा चिरांनि अखन्दा बोराया बेनोदां आइयै आदै थैबाय नोङो फुरा बबे जायगायाव फैफ्लांखो नोंलाय कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर नाय माथो चिरांनि सिख्लाफोरखौ नोंखौ लानाय नङा आइयै बेस्रा गैलालै जेखियानो जाया मानो फोजोबनायनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंनो थांदों थ' नोंथांमोना मैया एसएसएलसि एबा मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ नुखाबायानो थ' जोबोद मोजांनि खोथा चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय जे अल आसामावनो बिथांमोना थ' गोबां मोजांनि खोथा जोंनि बिटिआरनि हालामाव बे डिस्ट्रिक्टआ सायख'जादों एबा बिथांनिफ्राय मोजां फरायसा फैनो हादों मोजांनि खोथा नाथाय आं बुंनो सानदों जे इडुकेसन नालाय इडुकेसननि बेलायाव नोंथांमोना बे डिस्ट्रिक्टआ हादोंब्ला जों डिस्ट्रिक्टआ मानो फरायनो हाया बेखौ चेलेन्ज नांजालायनोसो लुबैयो माबा नाय गोरों जानायनि हिन्जाव लाखिनाय हौवा लाखिनाय गोसोथोलायनायसो थांबाय देखा आपने लापरवाही का नतीजा है मोजांखौथ' चेलेन्ज नांखाया गाज्रिखौसो नाङो नोंसोरो दानिया आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरबाय थ' आं मटिभेशनेल स्पिकारबो नङा नाथाय फंसे बाथ्राखौ बुंनो नागिरबाय आरोना नोंथांमोनाव गोसोआव खोख्लैहोनो थाखाय जे गिबियावनो जे नों जुदि मोजां फरायनानै जुदि नों सासे मोजां पास जायोब्ला गिबियाव सोरनि नाम फैयो नोंथांनिनो नाम फैगोन नङा होमबा नोंथाङा नाम फैगोन बिनि उनाव नोंथांनि गार्जेन बिनि उनाव नोंनि गामिनि उनावसो मोनसे डिस्ट्रिक्टआ नाम फैयो अब्ला नों सासे मोजां पास जाबोजोबबासो सासे डिस्ट्रिक्टआ मोजां जायो थ' बेनिखायनो नों सासे लेखा गोरों थानाय लोगो लोगोनो सुबुं समाजाव मोजां जायो एबा नोंनि न'खराव एसे डेभेलपमेन्टआ मोननो थाङो एबा नोंनि साननाय हनाया सोलायनो हमो थ' बिनिफ्रायनो जुदि गासिबो बिदिनो सासे न'खराव सासे गोरों जालाङोबा गासिबो न'खरा एबा मोनसे डिस्ट्रिक्टआ मोजाङाव फैयो आरोना थ' बेनिखायनो मोनसे डिस्ट्रिक्टखौ नायालासिनो गिबियाव नों गावनो सोलायनो एबा गावनो मोजां फरायसा जानो एबा मोजां पास खालामनो नाजायोब्लानो बयबो सासेया मोजां पास खालामनो नाजालाङोब्लानो मोनसे डिस्ट्रिक्टआ जौगाबोखायो स' बास यार दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनाय थाबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेयैनो नोंथांमोना आंनि सेकेन्ड चेनेलाव थांनानै लिंकआ डिसक्रिपसनाव दङ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय